खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मटरसाइकेल खावनायनि खौरां बे खेबाव पुलिसनि बुलेट मटरसाइकेलखौ सिखावा खावनानै लांदों गुवाहाटीनि गणेशगुरिनिफ्राय कनस्टेबल दीपांकर कलितानि बुलेट मटरसाइकेलखौ खावनानै लांदों सिखावा उरनिया सेतुनि साखाथियाव मटरसाइकेलखौ दोनथ'दोंमोन बेनिफ्रायनो सिखावा खावनानै लांदों खावजानाय मटरसाइकेलनि नाम्बारा AS01 EH7262 दा बे मटरसाइकेलखौ दिसपुर पुलिसा नागिरगासिनो दङ सिखावनि उदखार न'नि बायजोआवबो सिखावनि उदखार न' सिङावबो सिखावनि उदखार आरो बेंकआवबो सिखावनि उदखार फिन बेंकनि मेनेजारानो रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों इउक' बेंक दिसपुर ब्रान्चनि मेनेजारानो बेंकनिफ्राय 29 लाख रां लुथिनानै दिसपुर पुलिसजों हमजादों बेंक मेनेजारनि मुङा लब्धब्रतिम साइकिया फोरमायथिनाय बायदिब्ला नरहरि दास मुंनि सासे सुबुं जाय गोलाव सम सिगांनो थैखानायमोन बिथांनि बेंक एकाउन्टखौनो फिन एक्टिभ खालामफिननानै नरहरि दासनि बेंक एकाउन्टखौ सिखावै बाहायखुमादोंमोन बेंक मेनेजार लब्धब्रतिम सैकियाया रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा गिबियाव जेन टाइटेलनि सासे सुबुंनि बेंक एकाउन्टनिफ्राय नरहरि दासनि बेंक एकाउन्टआव सिखावै 7 लाख ट्रेन्सफार खालामदोंमोन बेनि अनगायैबो 22 लाख रां लन लादोंमोन नाथाय उनाव लननि EMI खौ होनो हायैयाव बेंकनि नायबिजिरनायाव बेंकनिनो मेनेजार लब्धब्रतिम सैकियाखौ हमनो मोन्दों क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय 700 बिघा साहा आबादखौ जावखुजोबनानैसो नागारगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खोथा होदों रन्जित बसुमतारिया रन्जित बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगावआव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आसामनि बायजोनि सुबुङा 700 बिघा हायाव साहा आबाद खालामफैदों गनायथि लायालासे साहा आबाद मावनायनि अजद होदों रन्जित बसुमतारिया लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आइन बेरेखायै साहा आबाद मावनायखौ एरखुजोबनानैसो एंगारगोन आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा दखल खालामनायखौ बोखांफिननाया बेनो गिबि आखाइ होजेननाय जागोन होननानै बुंथियो रन्जित बसुमतारिया नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोनोम जानायनि सिगां जायफोर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव थादों बिथांमोनहा हानि मोन्थाय मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानाय नङा हानि ट्रेन्सफार आरो इनहेरिटेन्सआ जागोन होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे चिरां जिल्ला मजाबारि गामियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव ट्राइबेल नङै सुबुंफोरबो हाबनानै दङ बिथांमोनजों सावरायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो लोगोसे बिथांमोनहाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा मोनाखौ मिथिखागौ आरो हाखौ एंगारनोबो राजि बेनिखायनो बिथांमोनखौ गुबुन जायगायाव दोनहैनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बोखांफिनगोन नाथाय बिथांमोनखौ होस्रांनायनि गेजेरजों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बोखांफिननाय जानाय नङा रायज्लायनायनि गेजेरजोंसो हाखौ बोखांफिननाय जागोन होननानै फोरमायथियो रन्जित बसुमतारिया बे बोसोरनि फुजा मेला खुंनायनि बोथोरा जागायजेनबाय फुजा मेला खुंनायनि मुङाव समाज बेरेखा हाबा सोरखि खेला जुवा खेला आरो जौ फाननायखौ बन्द खालामनो थाखाय फुजा कमिटिजों लोगोसे रायजो राजाफोर आरो खुंथायखौ खावलायदों बिजनि दख'रा एबसुआ बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला फुजा मेला खुंनायनि मुङाव जुवा खेला सोरखि खेला आरो जौ फाननायखौ होबथानो थाखाय बिजनि दख'रा एबसुजों लोगोसे माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बिजनि दख'रा आइजो अनसाय आफाद आरो बिजनि जिल्ला बर' समाज जथायै SDO आरो SDPOनो गोसोखां बिलाइ गथायदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बांद्राय फुजा मेला खुङोबा सोलोंथाइ आरो रांखान्थि बिथिङाव गोहोम गोग्लैयो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेराफारसेथिं थांनाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायावबो आसामनि मादाव चिरां जिल्लायानो बयनिख्रुइबो गाज्रिसिन रिजाल्ट खालामदों गुण उत्सव खुंनायावबो गासै चिरां जिल्लानि मादावनो गंदाइन फरायसालियाल' A+ मोननो हादों आरो बांसिन फरायसालिफोरानो ग्रेड D मोननो हादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बेफोरनि सायाव नोजोर होनानै फुजा मेला खुंनायाव सांग्रां जानो थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसे फुजा कमिटिखौ खावलायदों बिजनि दख'रा एबसुआ आरो समाज बेरेखा बेफोर खेलाखौ बन्द खालामनानै सोद्रोम मेला खुंनानै फुजा मेला खुंनो थाखाय खावलायदों जाहाथे इयुन जोलैया लामा आन्दायनानै थानो गोनां जाया बेनि अनगायैबो फुजानि मुङाव गामि गामि मेला खुंनायखौ लासैनो बन्द खालामनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा भारतनि दाब दाब रायजोआव CBIआ खालामदों अपारेशन माग चक्र गासै 20 रायजोनि 56 जायगाफोराव अपारेशन खालामदों जेराव आसामनि 6 जायगायावबो अपारेशन खालामदों नाथाय अपारेशन माग चक्रआ मा फै जों मिथिनानै लानि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ खावनानै उन्दै उन्दै गथ'साफोरनि गाज्रि सावगारिजों लोगोसे भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेरजों अनलाइन दिन्थिफुंनायनि खौरांखौ सिंगापुराव थानाय इन्टारपल अफिसनिफ्राय CBIआ मोननायनि उनावनो
हादरनि मोनबा जायगाफोराव अपारेशन माग चक्रखौ बानायदों आरो बे अपारेशनखौ मानसि लांखारग्रा थाग्रा जायगाफोरावनो खालामनाय जादों। आसामनि मोनद' जायगानि मादाव रङियायावबो सिग्रोमदों सिबिआइआ। रङियानि अनगायै बबे जायगाफोराव सिग्रोमबावनाय जादों आरो दासिम साबैसेखौ हमनो मोनखो बेनि सायाव दासिमबो जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। रिपर्टनि बायदिबावबा मानसि लांखारग्राफोरा उन्दै गथ'साफोरखौ खावनानै जर जुलुमै गाज्रि सावगारि सेबखाङो आरो अनलाइननि गेजेरजों गाज्रि भिडिअबो दिन्थियोमोन। उन्दै गथ'साफोरखौ खावनानै दुथांफोरनि बेबायदि खामानि मावनाया बे गिबि खेब नङा। बेनि सिगांनि समनिफ्रायनो दुथांफोरा बेबायदि सिखार खालामबोदोंमोन। दुथांफोरखौ हमनो थाखाय थांनाय बोसोरावबो सिबिआइआ अपारेशन कार्बन खालामदोंमोन। मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनाय माने थाखानाय एसटिखौ फोजोबस्रांनाय। मोनद' हारिनो एसटि होनाया खम समनि गेजेरावनो राजखान्थि मुलाम्फा खालामनो थाखाय सोरखारनि पलिसि। बे खोथाखौ बुंथिदों अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य काख्लारिया। मख'नो गोनांदि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनिट अल आसाम ट्राइबेल युथ लीग जों लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनिट अल आसाम ट्राइबेल संघआ क'क्राझाराव ट्राइबेलफोरनि जेंनानि सायाव सेमिनार जिरायदों, जेराव आदित्य काख्लारिजों लोगोसे अल आसाम ट्राइबेल संघनिनो आफादगिरि सुकुमार बसुमतारी, बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी लोगोसे गुबुन जिल्लानि ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। जायनाखि रायजोआव मोनद' हारिया एसटि स्टेटास नागिरनानै गोख्रोङै सोमावसारगासिनो दङ आरो एसटि स्टेटास होनायखौ लानानै रायजो सोरखाराबो मोनद' हारिजों सावरायलायदों। बेनि हेंथा खालामनानैनो सेमिनार जिरायदों बिथांमोनहा। बिथां आदित्य काख्लारिया फोरमायथिनाय बायदिब्ला मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो सिसुट'वाया गोलाव समनिफ्रायनो गसंबोदों। मानोना मोनद' हारिया गोबां जौगाखानाय हारि आरो एसटि होनायनि थाखाय जि गोनांथि दङ बेजोंबो गोरोबा। अब्लाबो जुदि सोरखारा मोनद' हारिनो गोसो बायदियै एसटि होयोबा बेनि हेंथायै गासै मोननै राहा लानो नांगोन। मोनसेया सुबुंखान्थियै सोमावसारनाय आरो गुबुन मोनसेया आयेननि मदद लानाय होननानै फोरमायथियो। प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारजोंबो सावरायगोन जाहाथे थाखानाय ट्राइबेलफोरखौ थगाया। मानोना बावैसो सिगांबो ट्राइबेलफोरखौ खोमसियाव दोननानै मोनबा आदिबासि रिबेल आउटफिट ग्रुपजों सोरखारा गोरोबथा खालामदों, जेराव गोरोबथानि 2.1 दफानि गेजेरजों बिथांमोननो एसटि स्टेटास होनायनि दफा दं होननानै फोरमायथिदों आदित्य काख्लारिया। मोनद' हारिनो एसटि होनायाबो गुसुं समनि गेजेरावनो राजखान्थिनि मुलाम्फा मोननो थाखाय सोरखारनि पलिसि। जुदि मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय ट्राइबेलफोरा जोबस्रांगोन। पार्लियामेन्ट एबा एसेम्ब्लियाव जोंनि सासेबो दैदेनगिरि सौहैनाय नङा। बेनि अनगायैबो पन्चायत लेभेलनि वार्ड मेम्बारावबो जों देरहासारनो हानाय नङा। बेबायदिनो बिसोरो काउन्सिलावबो बिसायख'थिखौ गेलेगोन। बेनिखायनो मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनायखौ होबथानाया गोनांथि दं होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ जाहाथे होस्राङो बेनि थाखायबो प्रमद बर'नो गोसोखां बिलाइ गथायो आरो होस्रांनो थाखाय बिटिआर सोरखारा एसेम्ब्लियाव जाहाथे गोख्रोङै थांखि लायो बेनि थाखायबो सोरखारखौ खावलायहरो बिथांमोनहा। इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो अन्थाइ खाम्फा गायसना। खामानिया आबुङै जाखांनायनि उनावसो दैदेनगिरिफ्रा फिथा हास'नो थाङो। बे खोथाखौ बुंथिदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। मख'नो गोनांदि सानसे सिगां अमर सिंह ब्रह्मआ इउपिपिएलनि हेंथा खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बेनि सायाव फिननाय होफिनदों राजु नार्जारियाबो। दा बायदियाव अमर सिंह ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव हाबफैयोबा इउपिपिएल दोलोआ बिथांखौ बरायगोन ना बराया होननानै सोंथि खालामनायाव राजु नार्जारिया फिननाय होदोंदि इउपिपिएल दोलोआ बयखौबो बरायो, नाथाय इउपिपिएल दोलोनि साननाय हनाय आरो थांखिफोरनि सायाव फोथायनाय लाखिनो नांगोन। बिजिरनाय, गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि सायाव खामानिखौ मावनो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। मानोना प्रमद बर'आ सासे जोबोद गोजोननि चेम्पियन, गान्धी बादि सुबुं, जेब्लाबो गोजोननि सायाव फोथायो। नाथाय अमर सिंह ब्रह्म जाय जानजियाव पिस्तल लानानै गिदिङो बिथाङा गोजोनखौ लाखिनो हानाय नङा होननानै बुंथियो राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ बिपिएफनि मावखानाय खामानिफोरनि फिथाखौसो हास'यो होननानै गोबां अजद होबोदों। बेनि सायावबो राजु नार्जारिया फिननाय होयोदि बिपिएफ दोलोआ अन्थाइ खाम्फा गायसननानैनो लांदां जायगा गैयै बायदि खालामदों, नाथाय खामानिफोरखौ मावाखै। इउपिपिएल दोलोआ अन्थाइ खाम्फा गायसना। खामानि मावनाया आबुं जायोब्लासो बिनि फिथाखौ हास'नो थाखाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा थाङो होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुरनि गोबां गामिफोरानो दाजाब जागोन। गामिनि लिस्टआ ओंखारखाबाय, जायखौ एबसुआबो दिन्थिदों। बाउन्डारि कमिसननिफ्राय रिपर्ट फैयोब्लानो बेफोर जाफुंगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। रायखांनो गोनांदि इउपिपिएलनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंनानै अमर सिंह ब्रह्मआ इउपिपिएल सोरखारखौ थाथिके सोरखार होनानै सोंखारिदोंमोन आरो गोदै खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनायनिबो अजद होदोंमोन अमर सिंह ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडआव
लांदां जानानै थानाय पस्टनि अनजिमाखौ बिटिसिनि साथाम दैदेनगिरियाबो गुबुन गुबुन बुंनायखौ लानानै सोंथि खालामदोंमोन बिथाङा दि इएम रनजित बसुमतारिया 1100 पस्ट होनानै बुंथिदों राजु नार्जारिया 1800 आरो इएम डक्टर नीलत सोरगियारिया 3000नि गोबां होनानै बुंथिदोंमोन नाथाय सोर सासेनिया थार होनानै सोंथि खालामदोंमोन आरो जायनियाखि थार जायाथों मानो एनडिबिफोरनो 50% सिट रिजार्भेसन खालामनानै होनो थाखायबो दाबि खालामदोंमोन मानोना 4 लाख रांजों जिउ खुंनो हाया होननानै बुंथिदोंमन बिथाङा आसामनि बोखुआव फिसायानो बिसिखौ बुथारनाय जाथाय जादों इथाजों बुनानै बुथारदों गावनि बिसिखौनो फिसायनि मुङा सानसन सांमा आरो बिसिनि मुङा संगीता दास सांमा नखरनि दावराव दावसिखौ लानानै उन्दै फिसाजोनि सिगाङावनो बिसिखौ बुथारदोंमोन सानसन सांमाया उनाव बुथारनाय जाथायखौ फोलानो थाखाय फिसाजोखौबो हुमखि होदोंमोन गावनि सोमोन्दै खोन्थायोब्ला फिसाजोखौबो बुथारनो थाखाय हुमखि होदोंमोन सानसन सांमाया जायनि थाखाय पुलिसनि खनले सोंथि खालामनायावबो बुथारग्राखौ खोन्थायाखैमोन उन्दै हिनजावसाया उनाव बिबैनि सोंनायावसो बुथारनाय जाथायनि सायाव गासै थार खोथाखौनो पुलिसनि सिगाङाव फोरमायथिदों बिनि उनावनो बिसिखौ बुथारनायनि दायाव फिसाय सानसन सांमाखौ पुलिसा एरेस्ट खालामदों साथाम आल्फानि केडारफोरा खारखुमाबावबाय मुङा बिप्लब आसाम दिपेन आसाम आरो गुबुन सासेनि मुंखौ मोननाय जायाखै म्यानमाराव थानाय सालमान केम्पनिफ्राय खारखुमादों आल्फानि केडारफोरा खारखुमानायफोरनि सायाव गुलि गावनायनिबो खौरां मोननाय जादों नाथाय गासै जाथायनि सायाव दासिमबो जेबो खौरां मोनजोबथ'नाय जायाखै बावैसो सिगांसो आल्फानि केम्पनिफ्राय खनले खारखुमानो नाजानायखौ लानानै सासे केडारखौ थैनायनि साजा फोसावदोंमोन आल्फानि दैदेनगिरिफोरा अब्लाबो आल्फानि केम्पनिफ्राय केडारफोरनि खारखुमानाया बन्द जायाखै आल्फायाव जेरैबायदि गोदान सोद्रोमाफोरखौ थिसननाया जागासिनो दङ थिग बेबायदिनो केम्पनिफ्राय केडारफोरनि खारखुमानायाबो जागासिनो दङ दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों